बाथौ जाबाय दै होनांलायलायनायसो जाबाय। नै जायो आंहा फुङाव जानो थाखाय आलुजों थालिरजों लाब्रा संगासिनो आरोना लोगोफोर फुङाव जानो थाखाय ओमफ्राय सानसुनिबो जाखागोन आरोना। ओमफ्राय फारसेथिं बोराया दालि संदों आरो नै बिथिं दालि बोरायना मोनबाय आरो ओमफ्राय आंना थालिरा मोनथ'वाखै आरोना नै दै होबाय जाहां जाहां जाबाय आंनियाबो। भिडिअ'आ समबारनिनोमोन आरोना ओमफ्राय दिनैसो आपल'ड होलायबाय लोगोफोरनिया भिडिअ'आनो लेट जाबाय थायो आरोना। नै जोंहा बादाम गायदों आरोना लोगोफोर बादाम जि मोजां जालायबावदों बादामा ओमफ्राय बिबार बारजोबलायबावबाय नै बादाम गायदों जोंहा बादाम गोथां दंमोन नालाय खनसे जोंहानि आबो लाबोनाय बादाम गोथां ओमफ्राय बेखौनो आइया एसे गायदों आरो नानै जागोन ना जाया नायदोंमोन ओमफ्राय जि मोजां जाबाय आरोना नै बिबारबो बारलायबावबाय दा बेदरासो माबायदि जायो नायगोन र' लोगोफोर मोजां जायोबा बादामखौनो गायनांगोन जोंहा बेयाव बाला नालाय हाया ओमफ्राय जादों आरोना नै एसे फिसाजोनो ओंखामबो होखांबाय आरोना फुङाव ओमफ्राय बारा ओंखाम जायाखै बियो ओंखायनो आङो नैबेखौ होबाय आरोना थाइजौआ दाख्लै बाबा लाबोफानायमोन आरोना जा गोदैखा थाइजौआ दायो बेखौनो होनोसै आं फिसाजोनो नै बिफायाथ' मेथाइ लाबोखाया जानला मोनला फिथाइ सामथायल' लाबोयो आरोना नैबेखौबो बिफायानो लाबोदों ओमफ्राय थाइजौखौ बाबाया लाबोदों आरोना दायो नैबेनो होनोसै आं मोजाङै जा मोनफा मोनफा थाबथागोन इस नोगोद मिनिथावखालै गथ'आ मैया गाबनाया आबैजों थांफानो मोनैनि मारै गाबामोनलाय एस' बिदि गाबदों नों आबैजों थांफाबा बिमा नागिरामोन नोङो दानो मामे गुबुन माथो नोंलाय नै जा खानाया लावहांबायानो सुनुना जादे जानायानो जानाय मोनजाबावलायबाय नै मालाय बिफा लाबोनाय रुटि जानायानो जानाय लानथाथा सोर लाबोआ दायो नै सानसुनि थाखाय आङो मुला मैद्रु संनो नागिरदों आरोना बोराया दानसो लानानै फैदोंमोन थावना थावा मारैबा थावै साइस नुदों आरो राखावखावनो थावना थावा नायनोसै आरोना बोराया लाना फैबाय ओमफ्राय सानसुनि थाखाय एवबाय ओमफ्राय ओंख्रिफोरा दहाय फुंनि एवनाया दंखायोना नै जोगोनारलायनो थालिरा दंखायो थालिर आलु लाब्रा ओमफ्रायो दालि जहला दंखायोमोन नालाय ओमफ्राय दा आङो बे मा होनो मुलाखौल' एवबाय आरोना ओमफ्राय जोङो नलबारियावबो थांनो नागिरदों आरोना मा मैगं लाबोदों बोराया पटल मा दं बेहाय बाबावै लाबोबायसो बेना पटल माबा माबि थिथा केरेलाबो दंबावो नै सिङाव स्कस थिथा केरेला मा डिजाइननि मैगं दं ओमफ्राय लाइखौ दोनबावदों आरोना गाबोन जानो होननानै सुखानानै दोनखाबावबाय जाहैदों नै दा दै एसे सर'बा सोनानै दोनसै आंहा ओमफ्राय गोदै जागोन ना जाया मारैबा जोरावरावसो थावनाय मोनासां दुगैनोसै आरोबाव नलबारियाव थांनो नागिरदों आरोना जोङो दा फिसाजोखौ थुखैनो र' ओंख्रि मोनबाथाय नलबारियाव एसे खामानि दं आरोना ओमफ्राय थांनानै फैनि दसे नै डाइरेक्ट फैबाय आरोना ओंख्रि मोनबाय फिसाजोखौबो थुखैबाय आंबो एसे दुगैस्र'बाय देलायबाय माबाय डाइरेक्ट मेंख्ला फैखाबाय आरोना गरमफोराव मा देलायनो आंना लिपस्टिक मोनबानो जायो आरोना क्रिम फुनबाय पाउदार फुनबाय लिपस्टिक फुनबाय खानाय खानबाय सिन्दुर फुनबाय होनबानो जाबाय गरमफोराव मा देलायबाय थानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय फैबायबो आरोना जोङो ओंखाम जाबोआखै खामानिया दसेल'खा नालाय दा फैनानै जाफैनोसै आरोना लोगोफोरजों दा थांग्रोबाय थानोसै गारिजों ट्रेन लामा ट्रेन फैबा हामगौमोन फिसाजो नुगौमोन आरोना ट्रेन फैबा ट्रेनानो फैयाखै मा फैयाखै गैया दायो बिफाया थांबाय आरोना ओमफ्राय जों गारि सिङावनो थाबाय सायायाव दोननो मोननायखाय गारिया नै दंफां सायायाव दोननो मोनदों आरोना ओमफ्राय जों थाङासै थांबाथाय बिफानि जायगायाव थाखायो आरोना बेयो ओमफ्राय नै बिराद गारि सालायनो नागिरो बिफाया थांबाय अफिसाव फैबाय
बारा गोबाव जाया दा दसेनो जागोन थांफिनसैबो डाइरेक्ट न'आव नायबाय थाखो बिदि गेन्द्राया गेन्दानो बेसे आंनि बाबाया मायबा नायबाय थादोलै हनै सोंदों बाबाया फैबाय थांसैबो दसेनो जाबाय बाबा मता जायो ना फैसा लां नै दसथाखा फैसा ये मोनबाय जोंहा खामानिया जाबायबो दसेनो खोनादो नङाबा नोङो माबा जागोन नोङो हमजागोन नोङो पुलिसजों हराबा हरनि 12टा जाबाय दाबो उन्दुनो मोना नै बेबायदियाव फुङाव थाब सिखारनो हायो मब्ला सिखारगोन फुङाव बावसो उन्दुगासिनो मैयाथ' फिसाजोआ 12टानि बारबाबो उन्दुखायाखै आरोना गरमनि थाखाय न'आवनो हाबफैया खालि टिभि रुमावल' थायो आरोना बेयाव थान्दा नालाय जोंनि रुमा गरम जायो नालाय ओमफ्राय नै दायो डाइरेक्ट अखानायै बेलासिनिफ्राय भिडिअ लालायबाय आरोना दहाय सानाव लानाय जायासै ओमफ्राय दिनै फुजा होदोंमोन आङो थाबनो अखा हाजानो गिनानै अखा दोमैबाय थादों नालाय ओमफ्राय थाब फुजा होदोंमोन 4टासोआवनो ओमफ्राय दाना गाव आङो फुजाखौ होखांबायानोमोन ओमफ्राय आंबो खुलुमनो होननायखाय आङो हारसिं थिखोनानै हरबाय आरोना ओमफ्राय आथिं फोलाव फोलाव खुलुमगासिनो ओमफ्राय बिबार नांगौ होन्दोंमोन आरोना बिबार होनो होननानै नै फुजा होबाथाय होफानो नागिरो फिसालाय बिबार होनो होननानै बिबाय थादोंमोन आरोना नै आरो खुलुमबावनोसै बियो नै दै सान्थि सारनो नागिरदोंमोन आरोना बे ओमफ्राय मोनासैयाव बिनि दै सान्थिखौबो सारोसै ओमफ्राय दसे मोसालायबाय नै दसे खुलुमलायबाय नै जि दुस्थ' जाखादों दामानि लोगोफोर ओरैबायदि नांगौबाथाय नांगौ अख्रा माने बिदि जाखादों आरोना दामानि दुस्थ' जाथारदों गाइखेर साहा लोंसै जोंहा नै गाइखेरा फुदुंनानै दोनबाय आरो साहा फुदुंदों आङो साहा लोंथा सोलोङो मोजां ज' दे बैयाव ज'राय हारसिं सिट बेला लगायना हो बैस दुगा अखा हाहां जादों दे जोंनाव दा गोजानाव थांनाङा बार बारदों नै बार बास्रो बाय बाय टाटा बाय बाय होन थांदो फिसाजोआ थांबाय आरोना बिफाजों दसे गामिथिं थांदों नासो लायनो होननानै दहाय ना लायनो ना फिसा लायनो मानोसो होनखादोंमोन आरोना ओमफ्राय ना फिसाखौनो लायनो थांबाय बे खारुवायाव ओमफ्राय आं दायो दहायो मा होनोमोनलाय थास' बिबार खानानै दोन्दों आरोना आङो अखा हाजानो गिनानै थाब थाब खानानै दोनखादों ओमफ्राय अखायानो हायाखै आरोना दाबो ओमफ्राय बेखौनो आङो थास' बिबारखौनो संगोन आरोना ओमफ्राय आं एसे मैथा होगोन ओंखायनो गारियाबो ओंखायनो एसे मैथा खाना लाबाय आरोना नै आङो थाब थाबनो मैथा आरिखौ सायनानै दोनखानोसै आं थास' आरिखौ दा फैबाथाय बिमा आयौ गब्रायलाबायखो आथिङालाय हाय बिमा दावराव जाफैगोन सासे आं थाब थाब खाना लाग्रोनोसै आरोना एसेल' होगोन नोगोद गोखै बे मैथाया आं दाख्लैबो मोनायाव जाखांबाय मस्थ' गोखैखा मारैबा थें थें गोखैथार मैथाया बियो हाथायानो खैजोबलायदों आंना खाना लाग्रोनोसै थाब थाब र' आंना थास' बिबारा नै सायखांबायबो बारा बुरजा मोनाखै आरोना एसेल' मोनदों ओमफ्राय बिलाइ होगोन ओमफ्राय नै मैथा ओमफ्राय आलु लाब्रा एवनोसै पटल भाजा एवनोसै बाबाया थास' बिबार जाया नालाय पटलखौ भाजा एवनोसै आरोना ओमफ्राय आं दायो बेखौ सायखांबाय आइजों फन रायलाय दसेनो सायखांबाय आं आइया गुवाहाटियावसो दंहैयोना गाबोन फैसिगोन आरोना थाब थाब सायनानै लाग्रोसै आं खांख्राइसो लायनो थांदों होनबायसो औ बेखौ आलदा दोन माजों जागोन दिनैथ' मोनजाया गाबोनसो जागोन नै खांख्राइया हाराव हाथाव थाइगिरजों पकरि जानोसै आंहा पकरि गुदुं आयौ नाया थाइगिरजों खम गोथाव जासिगोन बे गाबोन सायनानै दोनखानो दोन खांख्राइखौलाय खांख्राइ गोथां संसै सायनानै लाखाबाय आरामनो आलु संनोसै आरामसे आदै आखाया मोनबायसो आंना थास' बिबार खानो सुनाया ओंख्रि संनाया बामनो हायो आरो नोंखौ ये आलु लाब्रा खान्थाल बेगर पटल भाजा थास' बिबार
बिबार थास' बिलाइ मैथा नोंखौ बामनांगौ आरो ओंख्रि संनाय पटल एवनायावनो नैबेखौ एवखानोसै पटलनि थावआवनो बेखौ एवनोसै ओंख्रियाव दै होबाय आलुआबो मोनबाय आरोना आलुआबो नै खोनाया र' एवगासिनो मा खोनाया औ थाइगिर हाखालायबाय नों गाबोन फुंनि नाजों जानांगौ नै माखौ नाजों खम गोथाव जासिगोन बियो थाइगिरजों नै आखाइ नायजोला हा नांनाया लाबावनो थाइगिरखौ नांबावलायगौ आरो ना थाइसे ना थाइनै थाइसे ना थाइनै थाइनै दंबावोमोन हे जोंना थास' बिबारा एवनायावनो जा मोजां गेब्लेखायो आरो सोरनाबा सोरनाबा कुकारावसो होलायखायो आंना एवनायावनो आराम गेब्लेखायो नै जाथावथावनो मैथा होथ'वाखै आरोना गावखौ जावरो फिसा होनानै आराम एवबानो हारसिंनो गेब्लेखायो आरो जाथावथाव नुखाबाय आरोना नै मैथा होनोसै एबाराव ओंखामबो जानखाबाय बिथिं मैथायानो मैथा होग्रोनि र' बाथोन जाबाय दै होनांलायलानो अखा हानोसैलाय अखा दासो जादों थान्दा बारा बार बारबाय नै दासो वाव माब्ला मोनजागोन जालांबाय नै सानसेनि खांख्राइखौ सिङाव दोनदों खांख्राइखौ बिदिसो हागोन आं गोलाव गोलावसो हायो जाबाय गोदौबाय रानथाबबाथाय जाबाय मोनबाय जाबाय आंना थास' बिबारा जाला फिसाजोआ दाउआ